बिलाइखे खा खामजानाय कक्तुमा सालथाम सालब्रै रमै थाखफ्लाया खायगै वातै वामाबाय जत थायो जत जावनो वातै दैबाय लमफ्लागै थांबायखा केबोबा मानै खुनै गोमाखा केबोबा मैगोथों थाइगोथों गोमाखा केबोबा नगहु गोमाखा केबोबा लागमा आरिना नाखा महायखेनो तेलेमरा आमचाइनि साउथ पुलिमपुर बिसिबाय खबजा 5 नम्बर वार्ड सामफ्राइहादु गामिनि खरकसा बरमगोनां प्रसन्न हरि जमातियानि नगबहायनो वातै तै बांमाबायनो तै लमफ्लागै बनि नग सिकम साखलायगै तंजामानि बनि लगे सं तै बनि बुसाजो खरब थांनो तैगै अ नग चिकन सानो तंलायजामानि फिया ताबक बनि तंथाय गरीखा बो जागा गसी तंसिनाय बो जागा गसी थुसिनाय बो जागा गसी जासिनाय बो खरकसा बीजेपी नि ब्लक भाइस चेयरमैन खलाय तंजागो फिया बनि साक्षी सरकारो नग मानजायाखो ताबक जरा आसुखे बो लुपुरोनि बांगै सामों खायगै खा फियोगै खलाय तंजागो बनि साक्षी खलाय नानजामायाखो खलायगै ताबक बरसी तंलायसिनाय बनि ओ बुसा खरक थाम तै लगे संनो तैगै निरक खनायगै नायदि बनि ओ दुखुनि कक्तुमानो सर निनी मो जे नक बायमानि बाहायखे मो बायखा किसा सागादि सर पेलेसकां थिनंनि चेनेल नो आनि खाबाय खुबै हांजो मुया फारो मिया फ्रो हरो आसमसा प्राय 12टा सारा 12टा समय गो केरे हेंखा हरसा वातै फैमानि वातै गो खसमैनो कुथा आनि नखे कुथा न पुरा न कुवाक थांबायखा कुनो रकम सिबासक सिगो आनि बुसाजो अर रखय तंमानि आंबो गान्दार रखजाक जखन बांला फाइमा हायखे ग्राम सापं हांखेनो कुनो रकम बाखाय खालायग्राखा पलासा बनि पराय नायनो मला टेक्सामं बायाखो इनके आप्रो फ्रिज रक माने खुनु किसा डकुमेन्ट्स रक तंमानि बत्रनो कारि गई तै बायसा दिगि माकारि लायखा ए कुनो रकम हाकेनो जानले बासखा आफनो नक तो करैखा ताक तंजानाय नक करै बर्तमानो बनि नगो सिताबक सेप खलागि मातंसिगो बनो नां सरकारनो कयनाय जाते आनि नकनो स्नाय रंथों बा हायके बा कताल स्कीम जे तबक निगो ताति दो ए अन्न नक नो रगानिंथों मो जे बायफ्रो खानि रक नगो तंनाय रक मुक्रि थांबाय जाक देना थांगिया खदे अजरागो प्राय मो आदा थांजागनो रखजाक बा किसा मुक्रि थांथै तंके सराय रबा कताक बा किसा मोबाइल तो नाय तंगो बो हाय समय बा इनके आसुक थुसखमाले खलायाखो हाय रखगो थांथै लाय तंता मुक्रि इनके निनी ताबक जरागो सरकारोगो नग रगले मदे मालां माया खदे आं सरकारो ताक जरतै नग रक मायाखो इनके हानि बांगै आं सरकारनो कयनाय माने आनि नक नो स्नाय रगानि बांगै बा कताल स्कीम रगानि बांगै आं सरकारनो साहाय्य साता ताबक और सैसा को ओ इको कुसमा तंगसी और बक्स तंग फंगल है गोति रेस्ट्रो इनके ऑफिस दगो जे तो सिलवा करगो बहायरले जेदे जानाक जालां ऑफिस में फ्रस हरन नां जानक रखा जखन बाइल हा फ्र नों WhatsApp बाइके दागै रखला हा इनका ताबक ताक फाइगो बु साव पिला मो बो आमचाइखलाय दक्षिण कुलिनपुर ते हाविबारी तहसील इनके निरनि अरनि लोकल एमएलए के चिनी लोकल एमएलए के श्रीमती कल्याणी राय बो बाइले कग्रक दे सालाय लां मनि तैगि जे गतना मन तैगि बयबो कक सालाय होला बनानो फन खालाय हां WhatsApp जखन बन र होला हांकेनो सारै सेरगो बफायनि कक फोजोब फाइनस फाया बत साग्रा माया फन फाइनाय हिसा हो हामबाय